सेंग्राफ्रा हसेयानो बुरि जानानै थायो. So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, दिनैहाय गणेश फुजानो आरो ओमफ्राय गणेश फुजानि खरस लायनो थांनो ओंखारबाय आरो बाजैमोनबो दंफैयो आरो ओमफ्राय नैबे आब'सो मोनसे दंफैयो बोरै फाग्लिखा आं गामि सेराव थांखुमानो सानदों बिदि आलायबावबाय आं ओमफ्राय जोङो दायो आइजों आंजों थांनो ओंखारबाय दानट्रासाबो गारि माबागासिनो स' नालाय आरो गाइस दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय गगाबो मोनदों आरो आंहा मा होनोमोनलाय आंहा खर' सालायदोंमोन ओमफ्राय दहाय मुलि जानानै एसे मोजां जाबायानो दायो स' दायो अबाय थांनाय जागोनथाय मिथिथ'आ आरो नवनगर सिकनाझार बिसमुरि ओमफ्राय नै जाय बिसमुरि मोनफैबाय दायो आंगुरनिखौ बेखौ बयमसेयाव बेसेबां लायोथाय मोजांनिखौ थालिरालाय 70 थाखा मोनसेल' फानसै मोनसेल' थै अबे दं गैया खोन जायो मैया नालेंखर हानायबाय आङो फिथा गोथाव बिदि खुसि जानांगौ जाबा दसेनो जाखायोना हिनजावफोरखौ लांहोफैनायखौलाय हौवाफ्रा मिन्थिया हौवाफ्रा मिन्थियो नामा माखौ मोजां मोजां दा नै दख'नाफोरा जों हिनजाव सासे हौवा सासेल' जासिगोन जोंना सेन्देलफ्राबो मोजां मोजां नै मामाखौला दा न'आव थांनानै खिथायो बेदर लायदों बेदर अमा बेदर होनबाथाय आंनिया नोगोर गोबाव जागोन मानोलाय जि जमा जमानि दख'ना गस्ला मोनैया लाबोजाया रायजोफोरबोथ' गोजां फुदों मा थांदों मिनि गाननाय जोमनायाव बांसिन थांनाय खामानावबा आंनिफ्राय अच्छा आयु एफावैनाय खामानि मावा रायजोफोरबो सिखारबाय ब्रास मारिबाय ओंखाम संबाय जाबाय खालायबाय जोब्बाय दे मा होनोमोनलाय देनांहायनो मावहैखानांगोन आंहा हौवानाव ओंखायनो आराम आराम थानांगौ ना मोनफैबाय दायो सकरास ओमफ्राय दख'नाखौ खिथाथ'ला नामाथाय आं गानबा गाबोननि भिडिअ'आव नुसिगोन आरो ओमफ्राय दिनै खिथाथ'ला दख'नाखौहाय जोंसो होबाय ओमफ्राय सेन्देलखौ खिथासिगोन आरो सेन्देल ओरैनो गस्ला ब्लाउस गुदुं लाबोदों आङो अकेन जालालै उन्दुनोसो रोफो रोफो मोनथारदों सेन्देला गाइस बेनो आंनिया सेन्देला गिदिरासो हामथारो आंनो गिदिरखा नैबे सिंनि गगायानो जाला ब्लाउस गुदुं लाबोबाय ओमफ्राय खेरा लाबोबाय आरो दख'नाया बेयाव दं आरो एसे नुदों नों नै खिथाथ'ला आरो गाइस
babnya. Safau. Hai. Ayo, nudeng. Ish. Nenek. Nuda ayo, habla. Ma nोंलाय माखौ नुना मिन्दों नोंलाय? Ayo, खुगा गाथारदों. मोसालाय दे. मोसा दे. Lagu. Gerkan dia nih. Kakeknya kita deh. Kari dulu bisa. Siapa nih? Sudah tak? Nih biar mana ke? Saya ni kita. Mana cuy nang ke nenek? Maba kolha bui. Apa ni kejan maba nang. Color gue ya. Gue kayaknya tiang bawa nih jane gue klara. Ayo. Gue gak suruh le. Betul nolai. Kan yang nih cakap buah. Bijila bahasa Indonesia kira lah deh. Nolai. Wow. Zai pri. Zai na zai. Betul. Zai. As tukang dah hambat. Jadi menjasikan ada dia aku dan semua. Gus duk mai. Apa dah? Mana dia ada? Sampai dulu. Jar bari sakit sangat berning. Jar bari sakit sangat deng. Hakim. Nalin korlo breu proses berada Sweden. Ayo, sing nih, klega sinter. Berada. Berapa kasih beli banget. Para berjalan nang ladang libur kok. Kamu. Ada di sini kok jual. Kita ada baju bikin. YouTube? Ya Di. Ada di. Coba ini apa sih? Dah hujub sih para. Hello guys, nih jangan. Nih. Kamay nih jangan. Boleh selalu saya. YouTuber ciklian nih jenara. YouTuber kena yang kena. Ayo, hari salo. Hari di kanan berang ini. So guys, tayo kamera. Mondir from play day hai. Isnu na dengan bawa batu sing yang angsir menala. Pray so guys ini video ko so just nanti thank you so much. Kapan ini video lo kemudian kan ada. Kapan fungau nu kan. Kak. Ini kau bawa nanti nak kau ni now. So giờ lại bên này thì phải lý hát được xa quá. Achu. Thế bắn vào. Bấm lẹ không? Chung khlo. Achu hát thế rồi dần nó được. Hani nak boleh. So guys, ini video ko terus nanti kan so much next time. Bye bye. Angkat bukan boleh naik kan? Bujang saya. Bye, good night. Good night.